जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो। बाथ्राया जाहैबाय जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों, जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै। दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया। आरो जोङो आरो बे रोखोम जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै। जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन, जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो, बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों। आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा, बयखौबो सालिजारि खालामना नायनो जोङो थोनो। जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय, गोरों गोरासै, गावनि बिबेक बिबेचनाजों बयबो सिन्था खालामनो हायो। बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BSc BTC आव हाबखाबाय, जोंहा रायजो मोननाया खाथां, बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै, नाना रखम खोथा आरोखि। दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलाय जानो नाङा, जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ। बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेखानि जेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया, बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो। मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय, बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय, नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकला दकलानो, नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों, मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो। दा बे ग्राउन्डआव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? आबर अकला दकलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा? गोमायाखै, दाबो दङ। बा नोङो हमनानै लादो आसामनि सिङावनो BTC BTR बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? निस्सय गोमायाखै। ओरै फारसे थांदो नोंथांमोना झारखन्ड, सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो। दा बेफोरबायदि आरोखि, दिनै झारखन्ड जादों बले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? हेखाना बांखाना गैला नामा? दंजोबो। बा दिल्ली जाबाय बलेथे मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? गोमाया। आरो जों मोनसे खोथाखौ क्लियारसो होननो सानबावदों जे दुवारान्चल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ, बे दुवारान्चल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ। जायोब्लाबो जोंनि BTC BTRआ मोनसे माने हठात 2020नि उनावहाय जे कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाखांनायनि उनाव पाब्लिकफ्रा आन्दायदों जे जोंना रायजोआ गैला, नोंगौ गैमारा। फाइनाल जाखांनायनि उनाव जोंथ' मिन्थिगौ बे जिनिसा जाला। ओंखायनो जोङो दा प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनो रायजोआ जेरैखायबो नांगौ, रायजो राजाफ्रा बुजिनांगौ जे बे फुराना लामा बड'लेण्ड होननाय सोदोबजों जों आलादा रायजोखौ मालाबाबो मोना। आरो जुदि रायजोआ मोनथारनांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्ड नांगौ, लेगेसि नांगौ, जायनि जुदि जोङो बे जिनिसखौ फोजाखांदों। आरो बे दुवारान्चल एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डआव क्लियार, बे एभिडेन्सबो दं, ट्रिटिफोर दङ, सिनसुला एग्रिमेन्टनिफ्राय लानानै 1949सिम भारतआ बेखौ रिभाइस खालामबोबाय थादों एग्रिमेन्टखौ। मा पलिसिनि गेजेरजों नोंथांमोना रायजोखौ लाबोनो नागिरदों? पलिसिया जेबो गैया, सिम्पल। जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो। मा रायजो जागोन? दुवारान्चल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18टा दुवार्स दं जोंनि साहा बा बे बेफोर एलेखाखौ लानानै। बे एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डजों जोंनि एलेखा जे जोंनि जे लेन्ड दङ, बे एलेखाखौ दुवारान्चल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ। नाथाय दावराव देखायमोना दिनैसिमबो आलादा रायजो सोरजिनायनि नामाव सोमावसारनायखौ दोनथ'वाखै, सोमावसारगासिनो दं। थांनाय बावैसो दिल्लीयाव बिथांमोना सोमावसारदों। बेनि खेत्रआव नोंथांमोना मा मेसेज होगोन? दा बेखौनो होनगासिनो दङ जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोना पियरलि पलिटिकेलि मटिभेटेड, बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबां मानसिफोर दं, जों नामफोरखौ बुंनो सानला। आरो बिथांमोना मिन्थियो हसे UPPL बा एबसुनि थोङैब्ला होनो कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाबाय, बेखौहाय नोंसोरो फानना फैबाय। बे जोबथा एकर्ड गावसिनियाव मानो प्रযোज्य जायाखै? होमब्लाथ' पलिटिक्सखौनो ओरैनो नुहुरो। बिसिनिब्ला जोबो, नोंसिनिबा खुला, मा भाषा जागोन बे? खिन्थु कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसना जों होनो बे जोबथा माने जोबथा। बे लामाजों नोंथांमोना आरो बर' जाथिखौ दैदेननो हाया। आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया, मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै जाया। खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबल नामै जुदि खालामोब्ला, अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा, होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन। बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया?
बिदिबो कुइसन फैगोन ना मानो जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति सिक्रिटि जातिफोर दङ माने भाषानि मानसिफोर दङ दा मोनसे जातिनो जुदि लेन्ड एलटमेन्ट होयोब्ला दब्लायसे होयोब्ला 1 बिघा होयोबा 2000 जन फिसालानो होनांगौना होआ बे लजिकसो होनगासिनो दं जोङो आरो मोनसे आर्टिकेल 244A होननाय दङ जोंनाव आसामावल' दङ बेवहाय अट'नमास स्टेट जायो बेवहाय होनदों आसामनि कुछ जनजाति क्षेत्रों को लेके माने संविधान को इस तरह का अधिकार दिया गया है कि जनजाति को क्षेत्रों को लेके एक संयुक्त राज्य की स्थापना की एक माने मोनसे मा होनदों जोंनो प्रसेस बा जोंनो मोनसे संविधाना राइट होदों दानिया नोंथांमोना नायनो हागोन बेहाय होनदों जनजाति क्षेत्रखौसो होनदों माने ट्राइबेल एरिया माने मेजरिटि जाबायना दानि बे बिटिआर दानख'नायनि गाव दानख'नायनि फर्मुला ट्राइबेल एरिया मेजरिटि खालामनो नागिरदों किन्तु जोङो आर खाना जायनो थांबावगासिनो दं आर्टिकेल 244A मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि नामै बा अट'नमास स्टेट होनायनि गोहोखौ होआखै मानोना बे ट्राइबेल एरियासो होनदों बेयाव राभानि नाम गैया बर'नि नाम गैया सावथालनिबो नाम गैया राजबंशिनिबो नाम गैया होमब्ला बे नमेनक्लेचार गोदान रायजोआ मा जागोन अट'नमास स्टेटआ अट'नमास स्टेटआव ट्राइबेलसो जागोन बे खोथाखौसो जोङो बुंगासिनो दङ नोंनिया जुदि साप'ज गाबोन हेमन्त बिश्व शर्मा नरेन्द्र मदिया लेंहरोबा अट'नमास स्टेट लेजाव आजावहायो नों माब्रै मोननो नोंनि बिनियाथ' बड'लेण्डसो मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै नोङो फेमिलिनि नामै लेन्ड बिनो थांगासिनो दङ बै संबिधानाथ' होनदों गासै जथाय बा कयेकटा एलेका ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा बे एलेकाखौ लानानै नोंथांमोना अट'नमास स्टेटखौ दानो हागोन होननानै जोंनाव स्पेसियेल मोनसे आर्टिकेल नाम्बार 244A आसामाव दङ नोंथांमोननि गुबै थांखिया मा खामानि मावनांगौ होनना नोंथांमोना सानो जुदि बड'लेण्डआथ' 100% जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै दुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि मा बुंगोन बा बड'लेण्डखौ बुंगोन बड'लेण्डआ माब्लाबो जाया नोंथाङा बेखौ सोंबाय थादों आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि नामै जाया खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबल नामै जुदि खालामोब्ला अब्ला प्रत्येक जाति भाषाजों जुदि नाजावथानाय जुदि जायोबा होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया बिदिबो कुइसन फैगोन ना मानो जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति बाथ्रा आरोखि नोंथांमोना दावराव दैबाखौ सोर होननानै मिथियो दासिमाव आंथ' मोजाङै मिथिया मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलायलाङा माबा सुरक्षा मन्चनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार आं बेखौबो मोजाङै मिथिया आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लेट लेंगुवेज माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारिं खालामबा बे रोखोमनिसो जों मानसिखौ नुनो मोनो आरो 3 नम्बर खोथा जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा 8 सिडुलाव हाबबाय थिगैनो दङ खिन्थु बाथ्राया जाहैबाय जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नाम्बार 23 मथे बा आर्टिकेल नाम्बार 244A मथे मानो फुल फ्लेज स्टेटखौ लाबोनो हायाखै मानो नोङो दिनैनि दिनाव बिटिआर बिटिसि बिएससि बियो एखे स्टेटास काउन्सिल थारमाने जों मारासो होगासिनो दं माइ मारा जेरखम मोसौआ मारा होयो 6 माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ जोङो बिदिनालाय आर्टिकेल मथे नोङो आलादा रायजो मोननांसिगौ दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो नेट्रिटरि जादों कयेकटा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट जोंनाथ' बिदि दावखोआखै दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया बे मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारताव दानि गोदान भारताव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया जों बेखौसो होनदों जों होनदों बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो नमेनक्लेचारा बिनि अर्थआ मा जायो बिनि मा होनो मिनिङा मा जायो बिनि ओंथिया मा जायो जोङो दावराव देखेब बिथांखौ बेखौसो होनदों माबाबो खहा जाया बा जोंनि आइडेन्टिटिया गोमोरा जेरखम नोंथांमोना मिथिगौ मेघालयनि सिङाव जे खासि हिल जयन्तिया हिल बेफोरो 6 सिडुल एरिया बा नोङो अट'नमासफोर दङ दिनैनि दिनाव मेघालय जादों बोलेथे माबनि खासियाफोरनि नोङो माबाफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गार'फोरनि गोमायाखै दा बेफोरबादि खोथा आरोखि ओंखायनो नंखाय बेबादि गोदाव सोराव खोथा होननानै पाब्लिकखौ गन्दगल माने गुलुं गुजुं खालामनो नाङा जे जोङो रायजो मोननो थांगासिनो दङ रायजो मोनखांब्लाबो जोंनि सिनायथिया अराय थागोन
आरो लोगोसे बे जे नोङो बिथांमोननि जे बड'लेण्ड कनसेप्ट बिजोंहाय जुदि रायजोआ मोनोमोनबा बे बिटिसि बिटिआरआ जोंनि नुनायाव थाया मानोना बे डिजल्भ जागोन मानोना मोनसे जाथि कमिउनिटि हारिनि मुङै जुदि मोनोमोनब्ला होनदों आरो मोनोब्ला बे अट'मेटिकलि डिजल्भ जागौमोन होमब्ला जोंनि जे रैखा कवचफोर दंमोन ट्राइबेलफोर माहारिफोरबो जे रैखा कवच बे 6 शिड्युलफ्राव दंमोन बिसोर गासिबो माने धुलिसात जाजोबगोन डिजल्भ जागोन बियो माने रद्द जाजोबगोन गासिबो दा जोंनि दुवार ओनसोल कनसेप्टआ जाहैबाय रायजो मोनोब्लाबो जेरखम मेघालयनि आन्दारावहाय नोङो 6 शिड्युलफोर दं नोङो मिज'रामनि आन्दाराव 6 शिड्युलफोर दङ लुसाइ मार नोङो लाइ बेफोरो एजिटिस थागोन होमब्ला जोंहा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दं मोननै प्रशासन मोनसेया जाहैबाय बिटिसि बिटिआरनि मोनसेया जाहैबाय नोङो दुवार ओनसोल एलेकानि बा दुवार ओनसोल प्रदेशनि डाबल एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा बेनिफिट दङ डाबल सोर नोंसोरो प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो सालायबाय था जोंहा बुंनांगौ जेबो आपत्ति गैया आरो मोनसेया मोनबावगोन मा जे गासै दुवार ओनसोलखौ लानानै नोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि उनाव बिथाङा होनदों जे मा होनो बर' जे नोंसोरो सिनायथिखौ बेकग्राउन्डआव फोजोबगोन जों होनदों जोंनि अरिजिनालिटि जोंनि सिनायथिया जोङो काछारिखौ मानो होनो मेस बर' मेसे बर' कछारि जोंनि अरिजिनेल आइडेन्टिटिया बिसोर जोंहा बर' होननानै सिनायथि लानो जोंहा लाजिनांगौ जेबो खोथा गैया जोंहा प्राउडसो जायो जे जों बर' दा बिथांमोना बुंदों बड' जों दाखालिबो होनखांबाय बड'नि खुनु अरिजिन जेबो गैया जोङो आसलथे जोङो बर'सो आरो जों ओरैहाय नोंथांमोना मिथिगोन ओरैनिखौ नों काछारि आरो सोनाब फारसेथिं जे मेस नोङो नेपाल हाजोनि मानसिफोरखौ मेचे होनो बा बेंगलावबो गोबांथार बेबादि दङ बा टट'जात माने टट'पारानो मेसपारानो बेबादिसो जोंनि सिनायथिया ओंखायनो नों जारिमिनखौ बिसोरसो बारस'दों जों बारस'वाखै दा जों जारिमिनखौसो बोखांदों ओंखायनो जोंनि सिनायथियाबो गोमाया बे नंखाय गलाय खुस्लायनाय बाथ्रा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जेन' बिथांनि बे गोदाव सोराव होनलाबायनाय बाथ्रायाव जोंनि बल जानो नाङा माबा गौतम बुद्धआ माबा बर'मोनलायनो बड'निफ्रायबो फैदों होनलाबायो मा डकुमेन्टेसन दं बिथांनाव जुदि गौतम बुद्धआ बड'निफ्राय बड' जादोंब्ला दानि बर'फ्रा गासिबो बुद्धिस्ट जाजोबनो नाङा बेहाय बुद्धिस्ट जाजोबनांगौ ना बेहाय जोंथ' बुद्धिस्ट नङा जोंनि सिनायथि दं जोंनि धोरोम दं जोंनि मा होनो कालसार दं गासिबो आलादाजों बेफोरबायदि खोथा आरोखि गुदि गैया बिजौ गैया नाना रखम खोथा बे माने बिथांमोना दावराव दैख्रेबनि बाथ्रा आरो नोंथांमोना दावराव दैबाखौ सोर होननानै मिथियो दासिमाव आंथ' मोजाङै मिथिया मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलायलाङा माबा सुरक्षा मन्चनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार आं बेखौबो मोजाङै मिथिया आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लेट लेंगुवेज माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारिं थाङा होमबा बे रोखोमनिसो जों मानसिखौ नुनो मोनो आरो 3 नम्बर खोथाया जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा 8 शिड्युलाव हाबबाय थिगैनो दङ खिन्थु बाथ्राया जाहैबाय जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नाम्बार 2-3 मथे बा आर्टिकेल नाम्बार 244A मथे मानो फुल फ्लेजेड स्टेटखौ लाबोनो हायाखै मानो नोङो दिनैनि दिनाव बिटिआर बिटिसि बिएससि बियो एखे स्टेटास काउन्सिल थारमाने जों मारासो होगासिनो दं माइ मारा जेरखम मोसौआ मारा होयो 6 माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ जों बिरालाय आर्टिकेल मथे जोङो आलादा रायजो मोननांसिगौ दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इन्ट्रडिउस जादों कयेकथा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट जोंनाथ' बिदि दावखोआखै दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया बे मोनसे जाथि कमिटि बिसेसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारताव दानि गोदान भारताव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया जों बेखौसो होनदों जों होनदों बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो नमेनक्लेचारा बिनि अर्थ'आ मा जायो बिनि मा होनो मिनिङा मा जायो बिनि ओंथिया मा जायो जोङो दावराव देख्रेब बिथांखौ बेखौसो होनदों जोंनि बड'लेण्ड लेण्ड दा बेफोरबादि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो जों ओंखायनो जों होनदों जेरखम अरुणाचल बिनि डिफिनिसन अर्थ' मिनिङा मानिया अरुणाचलनि मानिया
संस्कृतनि सोदोब बियो जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदयाचल कहता है आरो दा बाव थाग्रा जेसेबां जाति भाषानि मानसि दं बिसोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा दाव देखोरनि मथेलाथ' गोमाजोब्बाय दा गैला बहाय गुबुन हारिफोरसो हयथ' जंगलि मंगलिसो दङ बा जोंनि आसामावनो दा जोङो बिटिसि बिटिआर जोंनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमायाखै थिग बेबादिनो जोङो गोबां रायजोफोरखौ सालिजारि खालामना नायजोब्बाय भारतनि खुनु मोनसे एलेकायाव गोदोनिफ्राय लानानै गोदान जे रायजोफोर जादों मोनसेबो जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै नोंथांमोना नायनो हागोन लादाख माने हाई माने रेंज माउन्टेन एरिया बियो मोनसे मा होनो प्रभिन्स बेवहाय ले कारगिल लादाख बे लेखाफ्रा थायो माने लिडिं टु ए माउन्टेन पिक बे ओनसोलनिसो नाम मोनसे एरिया बियो जिअग्राफिकेल बेथ' जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड बिनाय जायाखै बेयाव थाग्रा जातिफ्रा जाहैबाय नोङो आर्यान लेपचा तामां बेबायदि नाना रोखोम जाति मोनगोन आरो बिथाङा होनदों पान्जाबनि माने जाहैबाय पाँच नदियों का जाबर दाखालिबो होनखांबाय जोङो बे जातिफ्रा जाहैबाय नोङो सेनाब मा होनो रबि ब्यास आरो बेबायदिनो मोनथाम मोनसे फ्रन्टआ थाबाय नोङो पान्जाबाव बाखि नोङो पार्टआ थाबाय नोङो इन्डियाआव बेयाव थाग्रा जाति नोङो स्पिकिंआ जाहैबाय सिख बेफोरबायदि खोथा आरो थारैनो नोंथांमोननि थाखायबा भारत हादराव गोदानै आलादा रायजो सोरजिनायनि सिमां गैया नामा माने सरकारा भारत हादरनि दा गोदान रायजो सोरजिनायनि प्रसेस दङ दा डिफारेन्सआ जाहैबाय मोनसे जाति कमिउनिटिनि मुङै रायजोखौसो जोङो होनदों दानि भारत हादराव मोनसे लेन्ड होननायखौ एलटमेन्ट होआ खिन्थु रायजोआ दाबो होयो थारमाने 1956 रिसार्चनि मथे बेवहाय होनदों जे मेन बाथ्राया जाहैबाय नेशनेल सिकिउरिटि इन्टिग्रिटिखौ ध्यानाव दोननानै गोदान रायजोफोरखौ दालांनो हागोन होननाय बाथ्रा दङ थारमाने फ्लेक्सिबल नामाकरण जे नमेनक्लेचार जे जोङो मोनसे रायजोनि नामखौ प्रजेक्ट खालामबाय बिनि मिनिङा माने फ्लेक्सिबल जानांगौ जे प्रत्येक जाति कमिउनिटि भाषानि मानसिफ्रा बे एक्सेप्ट खालामनो हायो बा जोंनि मातृभूमि होननानै बुंनो हायो बड'लेण्डखौ मोननो थाखायबा माबायदि खामानि मावनांगौ होनना नोंथांमोना सानो जुदि बड'लेण्डआथ' 100% जाया जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै दुवारान्चल जोंहा जे हिस्ट्रि मा मोनगोन बा बड'लेण्डखौ मोनगोन बड'लेण्डआ माब्लाबो जाया